이거 컴시다. Berapa kak? 하나 신났는데 하나. Sinha. Nâng nhau gần đó. 능. Anh nhở? Vài giờ đọc hay lấy về lấy cà phê đây đây video của nay là lo thấy गासिबो नोंथांमोनहा लाइक साबस्क्राइब खालामना होदो आइ थामाबाय थानोबा बैसागोनि बाजार बानायहैहां दा मा मा लाबो ए फैसाखौ हरनो थांदों दे बेसे दं किनसे याल'सो नों फैसायानो गैया 130 मा लाबो बैसागोनि जाग्रा लोंग्रा लानानै आइथ' आङो फुङावनो रायबाय दिनै राया माथो रायो नोंखौलाय ओमफ्राय सिख्ला गोसो दं होननानै बेसे गिदिर फाबाय थादों मा बायगोन मा मोनो इखौनो बायगोन नोंलाय माथो होगोन खवासै सं बैसागोनि दाखाल लाखानालाय थांनाय समाव गथ' खादों दाखालि लानाया 300 थाखानि दख'ना 900नि फालिया 600 गस्लाया 300 800 थांदो होनबालाय दिनलाय माथो बायगोन एख' बायला साननांगौ दिनै जोंहा सौराय माबानायनि बैसागोनि जोंहा सौराय देयाखैहाय जोंहा माइबो गैयाबा माइरं बायनो मा माइरं होनोसो माइब्रा गाइखेर माइब्रा माइरं बायनि ओमफ्राय मा बायनि सिरा जाहैनानै बैसागुआव गाबोन दोगोन एवनानै जानि दिनै माइब्राल' बायनोसै ओमफ्राय ना फवासे मा बायनो ना फवासे बायना हरसै नोंनो आं हारसिं फैया माथो सोरथो फैगोन माबा गथ' साननाया लायदो बिबार नांगौ आंनो बिबार इयो बाजार थांबा दानो साहासो गांग्रोगोन साहा दखानसो नायग्रो लम्बनिखौ बिबार नांगौ बिबार इयो खोमसिथार Berapa kak? खानाय सिननानै हानांगोन Sinha. Neng होगोन ना नों आंनियाव बाजाराव फैलायबाय लोगोफोर जाय भिडिअखौ नायनानैल' थायो गासिबो नोंथांमोनहा लाइक साबस्क्राइब खालामना होदो अननानै जाबाय दाबो मोना गन्थंआवलाय माइल' दोंसै गन्थंआलाय माइल' दोंसै नुदोंना नुवाखै मानो इमान खोमसि नुदों बाजारनिफ्राय सालबारि बाजारनिफ्राय